नोंथांमोननिसिम आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैबो जोंनि जुथुमनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जोंनि उत्तर रुनिकाटा आप टु भुरथिनालिसिम जोंहा बिराद हानि समस्या बेसेबा गोबावनिफ्रायनो खस्थ' भुगिबोनानै दङ। दिनै जोंहा बेबायदिनो बयहाबो बिदिनो 2 बिघा 3 बिघा 4 बिघा सोरबाबा बिदिनो 5 बिघा दं। नाथाय जोंहा खुनु प्रमाण पत्र गैयिनि थाखाय जोङो दिनै अफिसाव थाङोब्ला माबा मोनसे गभर्नमेन्ट आसनिफोर जुदि एप्लाइ खालामोब्ला जोङो खुनु लेन्ड रिभिनिउबो श' खालामनो हाया, लेन्ड हल्डिंबो होनो हायैनि थाखाय जों किसुमान गभर्नमेन्ट आसनिफोरनिफ्राय जोंहा गोजानाव थानांगौ जायो। दा बेफोर बिराद जोंहा समस्या जानानै दङ। दा फरायनाय समाव बा साख्रिनि खेथ्रआवबो गभर्नमेन्ट रिभिनिउ बे खाजोना रसिद बियो। दा बेफोरखौबो होनो हाया। थिग बिनि गेजेराव सोरबा बिनि रिभिनिउआव 1-2 बिघा हा बायनाय दं, बिसोरो बख'नो हायो। दा 50%आथ' बेबायदि सुबिदा गैया। दा बे जोंनि उत्तर रुनिकाटायाव थानाय मानसिफ्राथ' सबानो बेबायदि रिभिनिउ हा गोनां गैया। दा बांसिनानो बे उत्तर रुनिकाटा हायावनो बेबायदिनो दङ आरोखि। दा बेनिखायनो दानि गोदान सरकार अर्थात UPPLनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद सार आरो जोंनि चिरां दुवारनि EM फेरेंगा सारनिसिम गुरै गोसोजों खावलायनाय थायो जाहाथे जोंनि उत्तर रुनिकाटा आप टु भुरथिनालिसिमनि जोंनि रायजो राजाफोरनि हानि समस्याखौ जाहाथे अननानै खालामनानै होयोब्ला बिराद मोजां जागौ आरोखि। मानोना जोङो बिराद खस्थ' दङ। जोङो सिगांनि सरकारनियावबो बिराद ट्राइ खालामदोंमोन, थांदोंमोन, बेबायदिनो 3 4 बिदिनो प्रतिनिधि दानानै थांदोंमोन। नाथाय जेबो खामानि जायाखै, जायालैबो नुरो। आरो बबेबा समाव SDCनाव थांनानै रायलायो सिडिलायाव, नोंसिना नेप गैया जाया होननानै बेबायदि थोनहरो। आरो जेबो माबा मोनसे बिनो थांबाबो जेबो डकुमेन्ट्सखौ मोनबोआ। दा बेबायदिनो मोखां सोम जानानै फैफिननांगौ जायो जोंनि मानसिफ्रा। दा बिनिखायनो दानि गोदान सरकारा बेबायदिनो दाब जायगायाव बेबायदि हानि फाट्टा राननायखौ नुनो मोनदों। फरेस्ट राइट एक्टनि हाखौबो बेबायदिनो नियम बायदि राननानै होनायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं। दा बिनिखायनो जोंनि उत्तर रुनिकाटानि हाखौबो बेबायदिनो खालामनानै होनो थाखाय प्रमद सारनिसिम गले गले खावलायनाय थाबाय। आरो जोंनि EM सार फेरेंगा सारनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि बे हाखौ अननानै जाहाथे खालामनानै होयो। आं बेखौनो खावलायनाय थाबाय। बेसेबांसो बोसोरनिफ्राय खस्थ' भुगिनानै? दाथ' आङो बेवहाय 35 बोसोर जाबाय। आं आवगाय दुस्रमोन। आं दा बहाय रायजो जानाया 35 बोसोर जाबाय। बिनि सिगांथ' दङमोन, खिन्थु आङो एक्सुवेलि दिनैसिमबो 35 बोसोर जाबाय। दिनैसिम आङो हानि जेबो डकुमेन्ट्स मोनाखै आरोखि। दा जों आप टु जेनेबा रुनिकाटायाव 80 घरसिम जागोन नामा? बर'फ्रा बे दस्राफोरखौ लाबाथ' बारा जागोन। 4-5 खमावनो 3.5 गुबुनफोर लायोबा गोबां बिदिनो 300 350सिम जागोन। न'खर आरोखि गासैखौबो लानानै। नेपालि, राजबंसि, बङालि, बिहारि, आदिबासि दंजोबो। मस्टलि माबा बर'फोर दं। उत्तर रुनिकाटा मोनसे समस्ति बारनानै ओमफ्राय पश्चिम क'लाझार बे जोंनि उत्तर रुनिकाटायावनो 350 घरसिम दं आरोखि हानि डकुमेन्ट्स गैजायिफ्रा। दा बिनिखायनो जों बयबो रायजोनि जानानै खावलायबाय जाहाथे सारमोना अननानै जोंनि बे हानि डकुमेन्ट्सखौ अर्थात फाट्टाखौ जाहाथे राननानै होयो बेखौनो सारनिसिम खावलायनाय थाबाय आरोखि। जोंनि बे थांखिया जाहैबाय जोंहा बे उत्तर रुनिकाटाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तर रुनिकाटा गामि रेभिनिउ भिलेज आरोखि। सिगाङाव जोङो सिडली सार्केलाव दंमोन, दा
बेंटल सार्किल जाबाय बेंटल सार्किलाव थानाय जोंनि उत्तरानि खाथा गामि आरो बेजों लोगोसे जोंजों लोगोसे माने बै मजाथि गामि पश्चिम क'लाझार बे मोनथाम गामिया जोंहा मेप गायजायै हा बहुद बोसोरसै आरोखि हा जों मिथिनानै आं मिथिनानै मोननाय बादिब्ला 1950 सननिफ्राय गैया दिनैसिम बेसेबां सन जाखो 2022 हाबबाय 72 बोसोरा बारनानै थांबाय दा जोंनि प्रग्रामा बेनो दा जों बे प्रग्रामखौ लानाया मिडिया सारमोननि गेजेरजों जोंनि दुखु खस्थ' सैनांनाय इसेबां गोबाव बोसोर थानांबाय थानाय जों मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदों आरो मिडिया सारमोना जोंनि खौरांखौ लानानै मिडियानि गेजेरजों फोसावनो नागिरदों बिनि थाखायनो आं सिगाङाव गिबि आंनि बुंनायनि सिगां आं मिडिया सारमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो दिनैनि जोंनि बे प्रग्रामखौ जोंनि प्रग्रामनि उद्देश्यखौ मिडियानि गेजेरजों फोसावनो होननाय मिडिया सारमोनखौ आङो खुलुमनाय मान बावनाय होग्रोबाय दै दा जोंनि बे हाया 50 बोसोर सननिफ्राय 50 सननिफ्राय दिनैसिम माने 2022 जाबाय 72 बोसोर जाबाय आरोखि 72 बोसोरनि गेजेराव बोरै जाबोदों आबै आबौआ आंबो बिसोरनिनो फिसामोन आबौनि फिसा आबौनि फिसानि आं फिसौ दा बिसोरो गोदो बुंदों मेप गैया जोंनि हाया खामदों माबा गोमादों बेबायदि जाबाय थादों आरोखि आरो नंगौ बे आबै आबौ बुंनाय मथे जोङो सार्किलाव थाङोब्ला मियादि बानायहैनो नागिरोब्ला नोंसिनि हा मेप गैयालै मियादि जाया मारैथो जानांगौ जाखो नोंसिनि हा मेप जानांगौ जुरिब जानांगौ अब्लासो नोंसिनि हा मियादि जागोन बिदि बुंबाय थाबाय आरो तथापिও माने अफिसाव नुनाय मथे सिथा नामजारि दं सिथा नामजारि जायो सिथा नामजारि खालामना होयो सिथा नामजारि खालामब्लाबो दा दिनै नुनो मोनदों जोंनि रायजो राजानि गेजेराव कयेकजननि हाया सिथा नामजारिब्लाबो सिथा नामजारिनि नाम्बारजों मिलायला दाग नाम्बारबो मिलाया फाथा नम्बरबो बरंस' खाजोनाखौ लाजाला नोंहा हायानो गैयाबा जों बे अफिसनि मानसिया नोंनि हा बबे हानि खाजोना लाखिनांगौ नैबेबायदि मोखां सोम जाना फैयो दिनैसिम बेबायदि रेभिनिउआव दं ना कासाव दं ना दैयाव दं ना अराव दं मिथिया आरोखि जेबो जाया दा सिगांनि सरखारावबो थानाय समाव बिपिएफ सरखार थानाय समाव जों नाजादोंमोन खाम्फा सार दंमोन जोंहा खाम्फानि आमोलाव जों नाजादोंमोन नाथाय माखासे देवानिफ्रा थाबायदों आरो खाम्फायाबो माने गुवाहाटियाव थांफालायदों मेप गैया होननायखौ नागिरनो गैया मोनाखै आरोखि बेनिफ्राय बियो नोंसोर मावनानै लादो होननानै माखासे जोंनि जानानै थाबायनाय देवानिफोरनो 1.5 लाख थाखा गावनो फैसा हरलायदों जाहैदों आरोखि बेबायदि आरोखि दा बोरै खालामखो बे देवानिफ्रा जों बेखौ मिथिला आरोखि आरो बे खाम्फा सारमोननि आमोलाव मा नियममोन बेफोरबायदि हानि हुनि खालामना होनायनि बेफोरबायदि रुल गैयामोन नामा जों बेखौ बुंनो रोंला आरोखि थेवबो जों नाजादोंमोन बिसोरनि आमोलाव जायाखै दा आङो बा जोङो नुदों दानि दि बिटिआर सरखार इउपिपिएल अर्थात बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो दाब बे बिटिआरआव थानाय दाब जायगायाव मेप गैयैखौ बानायना होनाय जुरिब जायैखौ बानायना होनाय मियादि फाट्टा होनायखौ आङो नुनो मोनदों जेनेबा बिटिआरआव थानाय बै सानजा अदालगुरिनिफ्राय क'क्राझार जिल्लासिम नङा होमबा जोंनिया नै दाख्लि थांनाय अक्ट' 8/4/2022 थांनाय बोसोराव अदालगुरियाव 896 न'खरनो बियो हा फाट्टा रानना होदों आरोखि माने जोंनि समस्तिनिनो रन्जित सार हानि बिफान EM बे सारानो राननानै हैदों जोङो बेखौ इउटुब अथ'बा बे मबाइलनि फेसबुकफ्राव जों नुगासिनो दङ आरो नै बे बेसेबां 28/12/2022 क'क्राझार सामथिं खेलायाव 144 न'खर बियो हा रानना होदों प्रमद बर' सारनि दैदेननायाव बेबायदि जागासिनो सोलिगासिनो दं आरो 4/5/2023 क'क्राझारनि पाटगाव
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गामियाव 6322 न'खरनो बियो फेरेंगा सारा हानि बिफाननि जानानै राननानै हैदों। गासै हिसाब खालामनानै नायोबा बेसेबां नै बियो 7862 न'खर दिनैसिम बे बोसोरनैनि गेजेराव हाखौ रानना होदों। जोबोद मोजां मोनदों। जों फोथायो प्रमद सार UPPL सरकारनि अथवा बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि मावफुं सोद्रोमा प्रमद सारनि दैदेननायाव बे खामानिया माखासे बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमाफोरा बेबायदि हाबाखौ बिनि दैदेननायाव बिनि बायजोननायाव मावगासिनो दं आरोमा। दा ओंखायनो जों फोथायो जोंनि बे उत्तर रानिखाता चिरां जिल्लानि सिङाव थानाय अथवा बेंटल सार्केलनि सिङाव थानाय बे मियादि पाट्टा गैजायै जेबो लाइ लथर गैजायै बे हाबाखौ मावनानै होनो थाखाय आं रायजोनि बे उत्तर रानिखाता रेभिनिउ भिलेज कमिटिनि आफादगिरि जानानै सारमोननिसिम आङो गुरैयै खावलायहरो आर'ज खालामो जाहाथे जोंनि बे इसिबां गोदोहाबनानै थानाय 72 बोसोर गोदोहाबनानै थानाय बे हानि लाइ लथर गैजायैखौ पाट्टादारि खालामनानै होनो आं गुरैयै खुथारै खावलायनाय जायो। आरो जोंनियावनो थानाय जोंनिनो जोंनिनो माने MCLA बिटिआरनि हानि बिफाननि सार रनजित सारनाव आङो बेखौ खावलायो जाहाथे बे खम समायनि समावनो सप्तासेनि गेजेरावनो जाहाथे जोंनि हाखौ माने खालामना होनायनि थाखाय बेबस्था लायो आं बेखौ खावलायबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो हनै मजाथि पश्चिम क'क्राझार बिसिनाबो बिदिनो जानानै दं। बिसोरखौबो जाहाथे माने जोंजों लोगोसे मावफायो। आङो फोथायो रायजोनि जानानै जाहाथे माने बे सारमोना बिटिआरनि गासैबो मावफुं सोद्रोमामोना मावगासिनो दं आरो बिसोरनि सायावनो जोङो आसा खालामो। आरो बे प्रमद सार दैदेननायाव समावनो जोंनि हाया जाथारनांगौ नङाबा आरो खुनु जों रावखौबो आसा खालामनाय सम्भाबना थाया। बिसोरनि आमोलाव जोंनो जाथारनांगौ। आं बेनिखायनो साबायखर बावो सारमोनखौ। आरो दिनैनि बे समाव जोंनि बे उत्तर रानिखातानि जे हानि समस्या बे समस्याखौ जोंनि लेंहरनायाव मिडियानि दारै प्रसार खालामफैनो हेफाजाब होफैनाय सारमोनखौ आङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावो। आरो प्रमद बर' सारमोनखौबो आङो खौथि खौथि साबायखर बावो। बेजों लोगोसे दिनै आंनि बुंनांगौ जे मन्थायब' आं बेखौ बुंफोरनानै होबाय। जोंनि जे हानि जेरैबो माने लाइ लथर गैजायै मियादि पाट्टा जों बिबाबो देखायनो हायै बे हानि सोमोन्दै आं बेखौ माने बुंफोरनानै होबाय। आं बेखौनो सारमोननि दिनैनि दिनाव जे फैनानै जोंखौ मदद होफैदों मिडियानि गेजेरजों फोसावनो होदों सुबिदा खालामना होदों बेनि थाखायनो आं सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो आङो फोजोबबाय।